बरिया perfect नैबे बिथाङा लाबाय दुन्दिया मोदोमथारबायहाय खुलुमबाय hello everyone welcome back to my channel good morning बयनिसिमबो आंहा नै दासो साहा लोंगासिनो दिनै मा खालामनाय जायो नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजानोसैलाय नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला अननानै जोबजासिम नायलांदोलाय थ' बिदिब्ला ना गोरानजों थारुनजों संसै लोगोफोर थोबायहाय सानै साथामल' बेनो थोयो अमा गोरानबो दं अमा गोरानजों थारुनजों जानो ना गोरानजों थारुनजों जानो कनफिउज जाबाय नायनोसै र' दसे सिन्था खालामग्रोनोसै माजों संनो ना गोरानखौ होसनसै ना गोरानजोंसो संनाय जामारबाय लोगोफोर थारुनखौ माने फिसालाया आंना अमाखौ हांनायसो जानो लुबैदों जाहैदों थ' बेखायनो अमाखौ हांनोसैसो आरो गोदौहाबथोंसै अमा हांनाय जानोसैलाय दिनै अमाखौ फाइनालि हांमारबायसो आरोना थारुनजों संमारनाय जामारासै जासोनोल' रोंखागौ नामा लोगोफोर सानसुनि जानानै लाग्रोनोसैलाय बिनिफ्राय दा मा खामानि ओंखारो नायनोसै जानोसो लुबैबाय नामा लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरदो दे बिराद गोथाव लगायखाबाय आङो संख्रि फानलु ज्रोमनो ओमफ्राय नै बिस्रा टाउनाव फैदोंमोन नालाय थ' दुर्गा फुजा खाथिखाय बिमाया दख'ना बायनो होननानै आंखौ लेंहरनायखाय आं थांब्रबबाय आरो थाथिखिखौ बामनो ओके बा लांफैद' लोगोफोर नै हेल' लेडिसावहाय मोजां मोजां दंथारो सेन्देलफ्राबो आरो दख'नाफ्राबो बिबार ब्रेन्डना खोलिया आइनियाव नाहरगासिनो ओके मानो आंनि गालि बेखौ मानो जाखो नोङो जाय लायनो थांग्रा बियो दख'नाखौ बारा फसायबोआसै माने कालारखौहाय ओमफ्राय आंहासो फसायबोदोंमोन आरो बाट आं लाबोआखिसै एबार ब्लाउसआ मोजांहाय बियो जानो माबा झुमखाया दंना गैया आगै बा लाजियाबो मालायनि मबाइलखौ बिमाया दख'ना बासिदों आंखौसो रागा जोंफिनबावो बिराद थाथिखि जाखाबाय मासेयाव बेस्थ' आब'आ फुजानिना बिराद मोजां मोजां सफैनानै दं दै बिराद मोजां मोजां सफैनानै दं औ र' देखायजोबनोसै आङो नाय गोदान कालेक्सन नायलाय गोदान कालेक्सन ना औ मोजां नुदोंथ' बरिया मौसुमि हेल' लेडिसाव कालारखौ फसायनाय मोनैनि आब' माइनावनाव लायबाय आरो नैबेखौ औ दाख्लैसो कालारफ्रा बिराद मोजां मोजां नैबेखौ बिराद फसायबाय आङो ओंखायनोथ' सिम्पोल कालारा बिराद मोजां नायलाय ओमफ्राय जियाबो ना लेरदोदोनो
आं बिदिखौसो फसायो नोंसोरबो समायो बे हेल' लेडिसाव थांनायाव गानदोंमोन ना ए औ नोंखागौ ना नुदों आङो आंबो समायनाय नङा समाया जायो नामा जिया एसे गिलिर ना लिरदेरदेर थायो औ बिदिखौसो मोजां नुयो दे बेबो सिम्पोल ए जोमग्राया बेना आलदा कन्ट्रास्ट औ नङाबा नैबेखौ लादो बेखौ लादो नङाबा ओंखायनोथ' बरिया पारफेक्ट नैबे बिथाङा लाबाय मोजां नुदोंना लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहर बेखौनो लाबाय बियो औ सानबि ब्रेन्ड ना गोदान ब्रेन्ड बेबो बरिया मोजां अह औ बासिनो हाया जिखुनु पारफेक्ट जाबाय गोलैगोन र' बे निउ ब्रेन्ड लोगोफोर नांगौ लांफैदो आब'नाव लांफैनाय भट थिगजोब मोनसेबो बासिनो हाया ब्लड सब साइज नुखादोंमोन बै अरेन्जखौ जा मोजां नुदों आब' बै अरेन्जखौबो मोजां नुदों लफायना मोजां नुदों अरेन्ज औ मोजां नुदों ग्लिटार दङ ओमफ्राय नैबेखौ मोजां नुदों आं बेखौसो साबसिन नुबावदों बेनिफ्राय मोननैखौ बासिनो हाया बाट देन आंनि नोजोरा बेखौ साबसिन नुदों लोगोफ्रा खिन्थाहरदो नुवाखै थाथिखिया खुगायावल' ट्राप जेखौबो माबा जोमग्राखौ साबसिन नुलायलाङो दे जि समायखादों गावखौबो ओमफ्राय गोमो खालारबाथाय मेगनाव नांखायो आंनाव दस्रा खालारनि मोननाय नङा आंनाव दख'नाफ्राबो बांसिन ओमफ्राय नै राजा गेदेरखौहाय स्कुलाव दोनफैफिनबाय आरो हस्टेलावहाय माने न'आव दंहैथ'योमोन नालाय ओमफ्राय बिमा बिफा सोलाबैखाय आं दोनलांबाय आरो रियेलिटि पाब्लिक स्कुला बिराद मोजां आरोना ओमफ्राय नै दा हस्टेलजों थांगासिनो दङ हस्टेलथिंजाय आइद्रप लानानै थांनांसिगोन मेगनाव एम्फौ बारसोमना होदों आरोना बेखायनो हस्टेला मोनबाय नै फैफिनबाय आङो बाबुखौ दोननानै एक्सुवेलि आङो बाबाखौ टिउसनावसो गारबोदों टिउसनाव गारबोनानैसो बिदाखौ स्कुलाव दोनफैदों आरो हस्टेलावहाय थ' बेखायनो बाबाखौ नेथावथाव मादैनि दखानाव साहा मोनलोङाबाथाय गोजोना बाथारमारियाव एम्फौ फानगासिनोमोन सासे मादैया थ' बेखौ नुनानै लाबाय आरो आङो फवासेल' लानो सानदोंमोन बाट खमद्रायगोन साननानै आरो लादेरबावबाय मादैनि सब सावनायखौ बिराद गोथाव मोनो आङो ओमफ्राय साहाखौबो बिराद गोथाव फुदुङो मादैया थ' लोंग्रोनोसै जाग्रोनोसै आरो बाबाखौ नेथावथाव दाबो गवाखै टिउसना मोनानि संनाय खावनाय सुरु जालायबाय दुन्दिया मोदोमथारबायहाय मोनबाय साखिनायखौथ' बहा नागारनो थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ थेंक इउ फर वाचिं बाय बाय गुड नाइट